नोंथांमोना नुदों बेहाय बेनाराव स्पस्त' लिरनाय दङ। माने सिगां मामोन? सिगाङो बेसिकेलि मटर साइकेल, थ्रि हुइलार, जेरै टट', माने इ रिक्सा, ओमफ्राय टेम्प', बेफोर गारि। बेहाय मा होनदों जे बेफोर गारिनि खागज पातिखौ चेकिं खालामनो नांला। बे गभर्नमेन्टनि इनस्ट्राकसन, माने फाइन गैला। खिन्थु मटर साइकेलाव मोनसे माबा दोनदों, बार दोनदों, बे जाहैबाय हेलमेटखौ गाननांगौ। मटर साइकेल सालायबा हेलमेट गानाब्ला खिन्थु फाइना जागोन। आচ্ছা, बेहाय मोनसे खोथाया जाहैबाय, दा जोङो माने गावनि हुदा, गावनि आखुखौ सोलायनांसिगौ। माने सिगां मामोन? गारियाव खागज गैयाबा पुलिसा हमगोन, बाराद्राय स्पिड सालायोब्ला ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ हमगोन, पुलिसा हमगोन, बेफोरबायदि मोनसे साननाय दङमोन। दा बे दायथ'खौ गारि बिगोमानो होदों गभर्नमेन्टआ, जे बेखौ नोंनो बुजियाय, नोंनो बुजि। सासे मोनसे माने इडुकेटेड समाजनि सोद्रोमा हिसाबै नों गावखौनो फिल खालामनो सेस्था खालाम। जेराव नोंखौ न' पार्किं खालामनो नाङा होननानै साइनबर्ड होखादों, बेवहाय गारिखौ जुदि पार्किं खालामोब्ला बेहाय जाथायआव उसुबिदा जागोन, पाब्लिकनि उसुबिदा जागोन। बे खोथाखौ गावनो फिल खालामथों। गारिखौ बिराद स्पिडआव सालायोब्ला, सौदावबायोब्ला गावबो माने जोखोम जागोन, थैनोबो हागौ, मालायखौबो सौदावहैगोन, मालायाबो थैनो हागौ। बे खोथाखौ गावनो इडुकेटेड सासे माबा हिसाबै, सुबुं हिसाबै गावनो गोसोआव फिल खालामथों। बेखौ माने सरकारा लुबैदों आरो सरकाराबो लुबैदों, माने जोंबो क'क्राझार जिल्लाफोर माने हान्था मेला बिफाननि जानानै बेखौ जोङो खोब गोसो सिंनिफ्राय खावलायगोन जे नोंथांमोना गावनो माने मोजां आखुनि, मोजां हुदानि, जिहेथु रोंखागौ, नोंनि रोंखागौखौ खामानियाव बाहायदो, ओमफ्राय समाजखौ गोग्गो माने खालामनायाव हेफाजाब होदो। प्रग्रामा जोङो लादों मास मोनसे, मास मोनसे, माने बे फोसावनायखौ मास मोनसे लादों, खिन्थु बे जाबाय थागोन जेब्लासिम गोदान सार्कुलार ओंखारा, अब्लासिम मटर साइकेल, इ रिक्सा, ओमफ्राय बे साखा खबथाम माबा टेम्प', बेफोरनि एगेन्स्टै खुनु फाइन थाइन दाननाय जानाय नङा। मटर साइकेलाव मात्र बे हेलमेट गानाबा हले फाइन दानगोन। गोनां फोसावनाय दङ, बे जाहैबाय गावनि गारिखौ सोरबा जुदि भाङासुरियाव हरबायब्ला बा बिराद गोबावसै मिथिनानै बा जा बा मिथिया मिथियैयाव जा, मिथिस' हायैयाव जुदि गोरोन्थि खालामनानै बायहोबायबा जिहोबायबा, नाथाय बेयो गावनि आरसिखौ जुदि केन्सेल खालामाखैबा निस्सय बे गारिया बिनि नामावनो दं अफिस रिपर्टआव। मानो होनबा आरसिखौ अफिसनि रेकर्डआव केन्सेल खालामागौ मानि जायनि नामाव गारिमोन बिनि दायथ'आवनो थाबाय थायो। दा हमनानै ला सोरबा भाङासुरियाव हरखांबाय, ओमफ्राय आरसिखौ केन्सेल खालामाखै, ओमफ्राय दा बेखौ चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना फाइनानो बिराद बुरजा जाबाय, हमनानै ला 1 लाख, 1 लाख जुदि फाइन जाबायब्ला बेवहाय सरकारा होनदों जे नैबे 2025 सननि 31 मार्चसिम हो, बिनि उनाव जानाय नङा, खिन्थु 2025 सननि 31 मार्चसिम 100आव मात्र 25 थाखा होबानो गगोन, 75 थाखायानो फ्रि रेहाय। थारमाने हमनानै ला सोरनिबा गारिया जुदि स्क्रेपाव हरबाय, ओमफ्राय चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना माने फाइनानो 1 लाख दं, बिदिबा बे 75 हाजारानो रेहाय मोनगोन, मात्र 25 हाजारखौ सरकारनि खाथायाव जमा होबानो बेनि गासिबो दाय दसा सेस जोब्बाय। आरो दा बेखौ बयबो गारि बिगोमाया मिथिनांगौ। बांसिनै बियो माने कमार्सियेल भेहिकेल, थारमाने जायफोर गारिखौ सालायबा बा भारा मोनो, बेफोरनि खेथ्रआव बे बांसिन जायो आरोखि। थेवबो गारिखौ बायबाथाय आरसिया केन्सेल खालामनानै लानांगौ, बे बयनिबो दायथ'। दानि जे गोदान नेमखान्थि, बेयो साखा खब्रै गारि सालायनाय बे नङा, बे स्क्रेपाथ' साखा खब्रैजों खोथा गैया, बे जेसेबां गिदिर गारि। दानि गोदान आयेन। बे नियम खान्थिया साखा खब्रैनि नङा। माने साखा खबथाम ओमफ्राय मटर साइकेल, बे साखा खब्रै ओमफ्राय बिनि सायावबाथाय बे नियम कानुन फालियाबा बेखौ फाइन दानगोन। बे माथ्र नैबे माबाखौल' होनदों, गारि फिसा, मटर साइकेल, साइकेलाबो मोनसे थालांदों, बे जाहैबाय मटर हेलमेट गानि। हेलमेट गानाबाथ' फाइन दानथारगोन, बेखौ एकदम सिय'रखा। बेखौ आं गले गले माने खावलायदों।